อะไรพี่ดอเนยจากพี่ดอคลิกเดี๋ยวนึกถึงนั้นกำลังสิห้างได้พี่ประจักษ์พี่กันเบะสปาเคยพี่ดอมาบ้าได้ทำหนูก็จะบัตรบ้ากันเชื่อ Good morning बाजै Good morning आगै दाबो हाथाय फुवाखै नोङो हराव गोबावजों उन्दुनायखाय थाब सिखारनो रोङाखैलै बाजै माथो खालामबाय थायो नोंलाय सिनेमा नायदोंमोन आङो बाजै हरनि 12ता ना 1तायावसो उन्दुलांदों आङो ओंखायनो दा फुङाव सिखारनाया गोबाव जाबाय ओमफ्राय आइयालाय बहा थांदों माथो नुवाखै फुंनिफ्रायनो आइया आब' जारुमोननाव थांदों मानो थांदों बिसिनावलाय आब' जारुमोननावहाय दाउ गायदे मेल्ला दंसोगारोना बेखौनो जोलैनि लायनो थांदों आइया नै नोंबो बारा ओरैनो दाथासै लिंसार बारियाव थफाथ' फारामाव नों दा जों खिथु थाफानानै माखासे खामानिफोरखौ सोलोंना लाखा नङाबा उनावहाय रोंनाय नङाबो आइडियाया गाज्रि नङा सोलोंनानै लानांगौ अबयसे गासिबो खामानिफोरखौ थांगासिनो दं आङो बाजै हाथाय फुरुनि आङो दे थाब फै अके बेबो दाबो ओंखारख'नो हायाहाय मानसियानो मा जाखोथाय खोनायाखै थौ हायना गोबावसो जाबायलै दिरि नोंनो मानसियानो मा खालामबाय थायोथाय एसेबां लेटनो दा साना सानजौलाय लांबा खामानिफोरखौ मावनो बागोन ओरैनो सान्दुङा जि गोसा दुंखादो माबाथ'दो थौ माबार आदारफोरखौ जाहोना ओंखामबो संफैनांगौ थाबनो फैफिननांगौ बिफा मामियाबो दानो गाबगोन हनै मोसौआ माथो बिथिंसो दंफैयोलाय गबोआखैथ' आयै दुरलाय अन्थाव बाथावनो दैगांनि हाथारला बियो मा लोखि ओइ लिंसार बे बाल्थिंनि दैया नैबे बोरमानो होफैलाय आदा दे जादो दे मा आयं दै लांफैदों औलै आयं दै लांनो फैदों आं नै बोरमानो थोआसै एसे लांफैबावदां दे ओमफ्राय आयंआ बेयावलाय मा खालामबाय थादों आंबो नै मोसौनो दै दौखांना दसे सायाव जिरायदां दे आयं होमबा ना दे आयं दे दे थाब लोंनानै थाब देरस्रावजोबदो दे दैखौ दे लोंदो सनाथि मैनाथि रुफाथिमोन दै होनायनि होनाय गाइखेरफोरखौबो बुरजा होनांगोन दे मा होगोन बाजै गासिबो क्लियार नो डाउट एकदम गासिबनोबो दै आरो गांसो होना फैजोबखाबाय दा आं बिराद मेंबाय बाजै बिराद मोदोमबो साख्रुबनाय मोनथारबाय आं दुगैहैनानै दसे रेस्ट लानोसै दे बाजै दासो मोनदों साला दे आगै थां दुगैस्रानानै दसे रेस्ट लादो थां आंबो ओंखाम संहैनोसै माखौलाय मिनि गोसो आंबो हायोब्रा मावासो आङो दे जाबाय थां लिंसार दुगैदो थां बेबो मा बुंबाय थायोथाय मानो मिनिनांगौ जाखो मावफेराखै बेस्रा दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारफेरदो मेंनानै फैनाय मानसिखौनो एदावबाय थायो एदावदोंसो ब्रा हायना बिबोनाखौ एदावनायखाय रागा जोंबाय नामा नोंबो जोङाखै आच्छा नै बिफा अमा दाउखौथ' फिसिबाय दा अमाफोरनि थाखायसो आदारफोरा एसे प्रब्लेम जागोन नामा बोरमाफोरनि मोसौफोरनि थाखायबालाय जेबो प्रब्लेम जानाय नङा गांसो जानो हायो बिसोरा अमाफोरासो गुन्दै बायनायावनो बिराद फैसा थांसोगारो माथो जाखिनि न'नि माइ दङ हायना बेखौनो सौसिन संनानै गुन्दैफोरखौ एसे थाब जगार खालामना दोनखागोन माइरंखौ जाख'नो हायाबाबो गुन्दैल' होनायजों अमाफोरा बारा मोजां जायाहाय बिफा एसे मा होनोमोनलाय अफ्रिफोरबो नांगौ दा अफ्रिखौनो अबाव मोनगोनथाय आंथ' सानबायसो अमाखौ माबानि बारा फिथ'ला बिसोर देरग्रोथोंसै ओमफ्राय बिसोरनि फिसाखौनो उनावहाय दोननोसै जायो बिदिबाबो हायना होमबालाय बोरमाफोरखौनो आरो मानैसो लायबावनोसै ना बोरमाफोरालाय मोजाङानो गांसो जानानै थानो हायो बेफोरबायदि अमा दाउ फिसिनानै सोलियाबानो उफाय गैला बिफा नोंनाबो खामानियाबो जाफिनासै
जेरावबो नागिरबाबो मोनफिनासै बेफोरजोंनो एसे न'खरफोरखौ सुंलांसै आइयाबो बुरिथारबाय देग्लाय बोसोराव बांसिन बुरिसिनबाय आरो लिंसाराबो सेंग्रानिफ्राय सेंग्रा गिदिर देरबोथारबाय बेहाबो फिउचारनि खोथा साननांगौ दङ साख्रि बाख्रिफोरखौथ' आजिखालि मोननो थांखाया बेखौथ' बयबो मिथिखायो बेनिखायनो लिंसारखौनो लाफानानै नोङो बेफोरबायदि बिजनेसफोरखौनो एसे मोजाङै सोलिलांनो नाजादो बिफा आंबो बेखौनो सानदों बिमा माथो खालामबावनो साख्रिखौबो मोनफिनलाबा खामानिबो नागिरबाबो मोनफिनला आङो बेफोरबायदि बिजनेसफोरखौनो मोजाङै मावलांनोसै मामियाबो देरनायनिफ्राय देरबोगासिनो दङ बिफा स्कुलफोरा माबोरै हगारनांगौ अबे स्कुलाव हगारनांगौ माबोरै फोरोंलांगोन माबोरै गानहोलांगोन माबोरै जाहोलांगोन बेफोरखौसो एसे टेनसनाव हाबदो आहा दानि जुगाव गंसे मोजां स्कुलाव हगाराबा गथ'फ्रा मोजां गियानफोरखौनो मोना बेखायनो आं सानदों बिफा बेफोरबायदि बिजनेस मावनायजोंनो जोङो गाव गावनि फिसाफोरखौ एसे मोजांनिफ्राय मोजां स्कुलाव हगारनानै बिसोरखौ रोंखा राखा गिदिर गोलाव खालामलांगोन होनना आंहाथ' मोनसे सिमां दंमोन बिफा आंनि फिसाजोखौ आङो हाथाराबाबो जाखिनि दङ बेजोंनो फोरोंनानै सासे मोजां IAS फरायहोगोन होननानै मा जायो नायनोसै र' सिमाङा जाफुंगोन ना जाफुङा जाफुंब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जागौमोन जाफुंगोन हायना जाफुंगोन नोङो जेबो सिन्था खालामनाङा आंनि फिसाजोआ आंनि खर' लाखादो आरो नोंनिबो खर' लाखादो आरो आंनि फिसाजोआ IAS फरायनो हागोन आरो जाफुंथारगोनबो दा बेफोरनि थाखायनो बिफा फैसा थाखाफोरखौ जानला मानला गारबा जानाय नङा जोङो गथि गथि खालामनांगोन एसे एसेखौनो जोङो फेहेरनानै जानांगोन सिमाङाथ' जोबोद गिदिर नाथाय थाखा फैसा गैयाब्ला बहा मोनस'हैगोन आं दङना हायना मा सिन्था खालामदों आं थासान्दियाव नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा आं दङ जोंहाथ' जेरै मेरै सोलिलांगोन नाथाय फिसाफोरनि थाखायसो टेनसन जासोगारो आङो आइयाबो देहाया रबलांथारबाय मामियाबो देरबोनायनिफ्राय देरबोगासिनो दङ लिंसाराबो मोजाङै फरायनानैबाबो साख्रिखौनो मोननो थाङासै मा जाबावगोन हायना मोनसे खोथा गोसोखांदोंमोन आङो माबि बै नोंस्रानि आफाया नोंनि नामै होलांनाय बिगाबा हायाव गयखौनो गायहैनोसै नामा ओरैनो थास्लायस्लाय औ बिफा नंगौथ' आङो बे बाथ्राखौ साननोनो रोंखाङाखै बे बिगाबा हाया आंनि नामावखासो आं आदाजों रायलायनानै गय बागानखौनो ग्रोम ग्रोम खालामथारसै र' मालाय दाख्लै आदा लावदुमाबा बिगाथाम हायावनो गोबां मानि फैसा मोन्दों गय फाननानै जोंहाबोथ' बेबायदिनो एसे एसे हानायखिनिखौ मावनानै फैसा आरजिनो हागोन ना बिमा हायोब्ला गुमैखौबो लाफानोसै र' आं आदाजों रायलायहरगोन ए बिफा आं ओंखाम संहैनांगौआ लिंसारा ओंखाम उखैनो हाथारला बे थु दा रागा जोंगोन गारिखौ माबोरायला नोंखौ मोजां मोननाया गेले गेले गेलेनानै समायबायहाय दिनै लिपस्टिक फुननायजों जाबजों जे साइज नुखाबाय आंखौ फेसबुकफ्रा मा होदो नायनोसैलाय आंबो नोंखौ मोजां मोननाया दोमफाव मा गान खननायखौलै नोंलाय ओरैनोसो दे मोजां जादों दे ओमफ्राय नै दोमफाव दिनै बुद्ध पुर्निमा एसे न'खराव बाथि आरि सावस्रांनांगौमोन हा दिनै बुद्ध पुर्निमा आरो आंलाय माथो मिथियाखै आंबो मिथियाखैमोन दासो खोनादों आङो ओमफ्राय केलेन्डारावबो नायबाय आङो दिनै बुद्ध पुर्निमा ओमफ्राय नोङो दा बेलासियावहाय एसे दुगैस्रां लोबस्रां आलारि बाथि सावदो ओमफ्राय नोंहाव नोंखुनजोनि फटकआवबो एसे आलारि बाथि सावनानै दोन दे जागोन दे मेब्ला दे बिदिब्ला आं एसे बाहेरायाव थांना फैनि औ एसे फेसबुकाव रिल भिडिअ खालामसैहां मबाइलालाय बोरोथो नै फन दांनाय लोगो लोगोनो आब'निसो फन फैलायबाय हेडफना बोरोथाय आंना मानो हरलायखो मा खालामदों नै आं एसे खामानि मावनोसो लादोंमोन खामानिखौ मावबाय थायो नामा सोरबा सानैल' जानायावनो आयु मावाबा जायो नामा सोरबा बेसेबां खामानि दङ जों बायदि बिन्दास फ्रियाव थानो नाजाना गामियाव हाबा जाहैनानै नोङो जा खस्थ' मावनांबाय जों बायदि एसे टाउनफोराव हाबा जाफैनांगौ ओंखायनो सोहोरफ्रावसो थायोब्ला जेबो खामानिफोरखौनो मावनाङा आयु नंगौ ओंखायनोथ' आंना आसुग्रिफोरा मैला हाबजोबथारबायहाय आब' नोङो गामियाव हाबा जाहैबाय नालाय हालुवा मानसिफोरजोंनो जोंफोरबायदि टाउन नायनानै साख्रियावला फिसायफोर नागिरनानै लानांगौब्रा दाबो बारा टाइम जायाखै दे दोनफाव नोंनि फिसायखौ टाउनाव हाबायनो थिनदो
इसेबां थाखा दं माथो खालामगोन रावबोआनो गैया आयु मानिनाय नङा खोमादांहाय नोङो जाम्बिसो फिसायखौनो जेबो बुंनो हाया आजिखालि फिसायफोरखौ गाहायावसो दोननांगौहाय होनबासो जानो हायो जोंनाबा हनै बोराया बिसिखौ खथ' मोजां आलो दोनथारो खामानिफोरखौनो मावहोआ रुवाथि दङ जोंहा रुवाथि लायो ओंखायनो आङो जेबो मावनाङा खामानिफोरखौनो बोराया आंखौ जि अनसोगारो आंनि खोथाखौ गासिबो मानिजोबखाथारो दाखालि दख'ना 18,000नि बिबाय आङो गांनै लाना फैबाय बाल मा आब' गांनै गोजोन आरो बेबो 18,000नि औ फिसायखौ ओंखायनो एसे बुजायनो नाजा आरो हायोब्ला टाउनफ्राव थाफैनो नाजादो एसे थाबनो मानोथो गामियाव थाहैबाय थानांगौ जाखो गोसोम जागोन नोङो गामियाव मावैनो आं हामबा टाउनाव थाफैनानै जि गुफुर जाबाय खानायखौबो स्ट्रेट बोबाय आङो आसुगुरखौबो आङो नख्लि लागायजोबनानै लाजोब्बाय गासिखौबो जि साइज जाखाबाय आङो नोंबो थाफैदो टाउनाव थाबनो फिसायखौ बुंनानै मानोथो गामियाव थाबाय थानांगौ जाखो आयु आब' नंगौना दे दुमफाव दोनथ'दो दे आं रुवाथिफोरखौ एसे खामानि मावनो थिनो दे आब' जागोन दे दोनथ'दो मालाय गासिबो मोजाङाव थानो मोनजोबथारबाय आंल'सै जाम्बि बिदिनो बे गामियाव थायै मैला जाफावजोब्बाय नंमारगौ टाउनाव थाग्राफ्रासो मालाय साफा गुफुर थारो आंबो मेरलाखौ बुरखायनो टाउनावसो लिंलांसैहाय सानफ्रामबो सोरांबानो अमा खि दाउ खि सिबबाय थानांगौ आङो छे बेजों हाबा जानानै लससो मोनबाय आङो टाउनावनो जानाया साबसिनमोन आङो आब' रिजिनि बायदि आंबो मेरलाजों मोजां गोदै रायलायनानै टाउनावनो लिंलांसैहाय बे गामियाव थाबाय थानो बाबाय आंबो